नै जोंहा दिनै माइबारियाव बेरायनो फैदों मन्दिरनि माइबारियाव नैबे खख्लिं बागान बिराद मोजां नै माइआ सिदा सिदा गायथारदों माइबारियाव खामानि मावनो फैदों एसे बेयावनो दा लोगोफोरबो दंफैयो ज'नो खामानि मावफैदों नैबे नै बिथाङा जोंना दै लादों खामानि मावनो दै लादों बिथाङा नै खामानि मावनो दै लादों नैबे नै जोंना सासे फंबाय सेलिब्रिटि गासिबो सेलिब्रिटि गोजा बिसोरो जानै खामानि मावफैलायबाय दसे माइबारियाव नैबे बैयो खख्लिंबारि बैयो खामानि मावग्राफ्रा माने हराव नुजायो हराव नुजाग्रा सानावसो नुजायो नैबे बिथाङा मोनायावसो नुजायोब्रा गाव गावखौसो खुमानानै फैयो आंखौसो माबाय थाखो केमेरामेना आंखौ नुबोआखैबा नुबोगोन गावनिसोखा नै जाग्रायाबो लानानैल' थाबाय थायो जाहोआबो दासिमबो मावाखै जायगायाव लाबोखो जोंखौलाय माइबारिनिफ्रायलाय आंनासो मासिन गिदिरसिन गिलासो सफैदों मैदेर फैयो थाब थाब मोजां बाराबा हाबाब माथो नै जायगाया देन्जारथार गोथौथार नै 1 लाख लाखायब्रा बुकिंआवनो 1 लाख वन्दे भारतनि यात्रा दं वन्दे भारतजों माबासिम फैबाय चेन्नाइसिम चेन्नाइनिफ्राय जों मुम्बाइसिम थांबाय मुम्बाइनिफ्राय कलकाता थांबाय बेनिफ्राय डाइरेक्ट गवा मोनबाय बेनो जोंनि गवाया नायदो ओरै नायदो गासिबो बिराद खस्थ' गारि भारा या गवा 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 Hei, gua nih, Pak. Lakau, bantu. Ayo. Gubukan, tulis kak. Deh, belum. Par, syuar. Roftro gubukan. Sar, warna deh. Ayo, bargrea nih, bargrea. Nih, nengir baik. खाइलिंसो नांगौमोनलै खाइलिं बिदि थाब फैद' शुट भिडिअ अके एक्शन नै खाथिनिफ्राय लांदे नै खाथिनिफ्राय ओरै फै बोखोनायनिफ्राय दे नै अके ना जाबाय एक्शन ए लादो ओइ बाहागो लादो गाबोन गैला ना
India. Angทุกเราเล่นหาลูกค้ากันว่าเธอจะ Mà đi đi nó buồn đi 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 đi. Cứ là bị thắp này. Ơi. Thôi lấy. How many men? We are 9 men. แฮปเป็นฮะเฮ้ยกูaku sama channel letter खालामोना deh मोजां musab Gai mun triya. बेयाव सोना दोनजोब गवाखौ लेथ्रा बानाय मोना ओमफ्राय आङो एसे उन्दैयाव माने बेलथेला बेलथेलि एसे रोङोमोन दा बेलथायसिगोन दा रोंना रोंला Start. You are ready एसे सावगारि सेबखांलायनाय जासिगोन आरो बलखौ लाबफानाया साबसिन खारबाय मारै लांगोन खारबाय मारै दा मारै जायखिया बेखिनि ना दिनै उनावथ' लोगो मोनबाय थागोनानो बारा नांला मिथिबाय दिनै बयबो मोजाङैनो दङ जोंनि बे गवायाव जायफोर फैनो लुबैदों बिसोरो बुकिं खालामनो फैदो बुकिं खालामनो हागोन अनलाइन फैसा नाङा बुकिंआव जास्ट लकेल गवायावनो फैबाय जों नै जाहा इन्जयमेन्ट लालायबाय नै दसे दानो आसा खालामनो बिदिनो सम सम इन्जयमेन्ट लानांगौ नै नै बिथांनि साबसक्राइबारा बिथांनाव थांजोबनांगौनो आं साबसक्राइब खालामनाङा आंल' साबसक्राइब खालामनाङा आरो थांनांगौ भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बाय बाय टाटा सि इउ एगेन